हा मांख्लायनायखा आखाइ मावबाय नै जा ट्रेन नुखायो नालाय लोगोफोर दिनै मोनसे भिडिअ बानायबावनि एसे एक्सपिरियेन्स लानो फैदों रपवे गाखोनो दै नोंथांमोना नायदो ओमफ्राय माने एसे रं टाइमिंआव फैबाय जोङो माने क्लास सोलिगासिनोमोन अनलाइन क्लास ओमफ्राय दा बेखौ माबानो हायासै दा एसे लान्च ब्रेक जाबाय माने टाइमा बेखायनो जों माने दा मोनथ'वासै ओइथिं फैगासिनो What is this? खैजन गाखोखो? बेखौ गाखोनो मोनसिगोन जों दिनै सिगांनिफ्राय माने फैबा गाखोनो सानबाय थाखादोंमोन आरो ओमफ्रायहाय दिनै मोनमारसिगोन फाइनालि मोनफैसिगोनखाय बिराद लासै थाबोबाय माने दैया फुरा रानजोब्बाय गाहाय जाथारबाय अन्थाइफोरखौबो नुहुरजोबा हनै बै गाहायनि माबाफोरखौबो ओरैहाय एक्सटार्नेल भिउ बारानि बेयाव गंसे दंफैयो ओमफ्रायहाय बे जाहैबाय लान्च ब्रेकखाय बियो माने ब्रेक लाफैबाय बेयाव फैनानै खारफिनासै रावबो टिकेटआसै ओमफ्राय दा टिकेटखौबो होथ'वाखै आरोना मानसिफ्रा एसे जमा जाबायानो टिकेट मोनाखै रावबो इथिं दंगासिनो नेगासिनो दा जोंबो बेखौनो बेयाव जिरायनानै दंथ'यो आरो टिकेट होजासिम दसे जिरायनोसै गाखोनोसै थांनोसै फार्स्ट टाइम रपवेआव गाखोनाय जासिगोन आरो दिनै ब्रह्मपुत्र दै बुरलुंबुथुर बर'नि बे जाहैबाय रपवेनि अपारेशन शेड्युल माला माला खारो बबे समाव खारो बेखौ ओमफ्राय टिकेट लाबाय टिकेट लाखांनानै जों वान वेनिल' टिकेट मोनबाय मर्निंआवसो अफार होयोनो बोथ वेनि 100 रुपिसाव दा जों 60 पे खालामना जों लाबोनांबाय आरो टिकेट मोनबाय टिकेट चेक इन जाखांबाय सिङाव हाबलांसै गेलेलायदों गोजौ फैबाय सेहेरानो बायजोब्बाय खारजोंलाय गासै फट' भिडिअ लानायाव बिजि गोजा बे साउन्ड ओंखारनाया जाहैबाय फांखानि एकदम दावरावनो बाराबो नाङा ओमफ्राय फिसा फांखा दङ नायला बेखौ दा बोरैबा मोनदों इन्ट्रेस्ट नांदों माथो बिरादनो ओरै गोजौआव फिसा फिसा फांखा दंलायो ओइ मांग्लायदों बेवहाय बे पस्टखौ मोनबा एसे मांख्लायनाय बायदि जायो आरो बेयाव गोख्रै खारो एसे बेवहाय माने एसे इन्ट्रेस्ट नांलायो बिनिफ्राय दैफ्रा रानबाय बैथिं मोनसे नै स्मल आइलेन्ड फिसानो दंफांबारि ओमफ्राय उनथिंहाय नै बिदि नुबाय एसे गोजान हाबफैबाय आरो पस्ट मोनसे बारबाय ओमफ्राय पस्टआ मोनथामसो दं खोमा बे उमानन्दआव मोनसे ओमफ्राय आरो बिनि बारनानै मोनसे फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय रपवे दैया रानबाय हनै अन्थाइबारि नुहुरबाय बै जाहैबाय नर्थ बेंक जों साउथ बेंकनिफ्राय गाखोदों ओमफ्राय नर्थ बेंक थांगासिनो दं बैयो नाव फिसानो हनै नाव गिलुलु मोनलायो नुहुरबा बेयाव मानसिफोरखौ नायदों हनै थांनायाव थोन थोनथारमोन बिरादनो बयबो सेल्फि लासोबायदों
भिडिअ सोरबा सेल्फि बेबायदिनो आरो दैया रानबाय सफैबाय नर्थ बेंक सफैबाय गाहाय गोजाननिफ्राय मोजां नुलायो रेड कालारनि बानायदों गाहायनि वालफोरखौ ओमफ्रायहाय आच्छा रपवे टार्मिनेल गोजाननिफ्राय मोजां नुहुरलायो गोजाननिफ्राय खाथिनिफ्राय मोजां नुखादों नुनायालाय ओमफ्रायहाय ओइथिं हनै गाहायाव गारिफोर दं ओमफ्राय इथिं मा होनखोना ओइ गोजौ पार्किंबो दं खोमा हनै ओमफ्रायहाय नै उत्तर गुवाहाटी लिरदों उत्तर गुवाहाटी ओमफ्राय नर्थ टार्मिनेल मोनफैबाय फाइनालि ओंखारनोसै दानिया लासै जाथारो ससे मोननोसै जाबाथाय रेडि जाबाय ओंखारनोसै बाय ओंखारखांनायनि उनाव बिदि नुहुरो नर्थ बेंकनिफ्राय साउथ बेंकखौहाय ओमफ्रायहाय जों टिकेट लाखांखाबाय थांफिननायनि ओमफ्राय नङाबा लेट जागोन होननानै टिकेट लानायाव ओमफ्राय दसे थानानै ओरैनो टाइम पास खालामना थांसै ओमफ्राय बेखौ नर्थ बेंकनिफ्राय साउथ बेंकनि दैखौ मांख्लायनायखा आखाइ मावबाय नै जा थोन नुहुरखायो नालाय एसे गिदिर जाबावनांगौ ने बेबायदि लासै जाफैनायावनो नानिना खर'आ बोरैबा मोनलायलायदोंनो जों नानिना जोंसो फैदों नालाय ओमफ्राय बे खर'आ बोरैबा मोनबायनो खिथाबाय आरो ओमफ्राय दा होमबाबो माने थांफिनाबो बेजों थांफिनसै जों टिकेट लाखाबाय नङाबा ओमफ्राय फेरिबो गाखोनो गियोनो नानिया ओमफ्राय फेरि गाखोनो सानदोंमोन आरो आंलाय गोसोआव होमबाबो माने बे गाखोनो गियो होननायखाय जेबो होनासै आं ओंखारनानै ससे बेरायफैबायलै गाहायथिं थान्दा मोन्दों दासो दंफां सायख्लुम सोरबाफोर फैयोब्ला ओरै फारसेनिफ्राय ओरै फैनानै ओंखारफैयोब्ला माने रेन्टआव बाइक स्कुटि हरग्राबो दङ नोंथांमोना बेरायनो हागोन आरो खिन्थु जों गोजान थाङा होननानै जों लायासै आरो मानो होनबा जों दानो थांफिननोसै ओमफ्रायहाय दसेल'सो जों ओरैनो गाखोनाय लुबैनानैसो फैदों नालाय गाखोबाय दा बिदिनो नांसिगोन आरो बिनिफ्राय 3टायाव लिंहरफिनो जोंखौ दा खैथा जाखो टाइमाबो जुदि बारा बेलासिसिम थानांगौ जाब्ला माने जों फेरि हमनांगोन जाहैदों आरो बेखौ नांथ'ला थांनानै बैथिं एसे बेरायहैबावनोसै थांफिनसैलै जोंहा दहायनि सिख्लाफोरखौ बैयाव लोगो मोनफिनबावबाय नै फैनायखौ साथाम सेंग्राया दा बेहाय जों गाखोफिनबाय गाखोनानै उनाव एसे खारहांफिनबाय साउथ बेंकहालागै थांगासिनो दं आरो ओमफ्राय बेनिफ्राय ओइथिं साउथ बेंकनिखौ टाउनफोरखौ माने न'फोरखौ नुहुरजोबदो मोजांनो हाजोआवखाय ओइ जाहैबाय मोनसे फेरि बेयाव स्टप खालामफैयो मोनसे खाथियाव दङ नाव मोनसे दंफायो आरो ओमफ्राय फेरिया बेयाव लाखिफैदोंमोन ओमफ्राय बिराद मानसि ओंखारगासिनो हनै गाखोनायगौमोन आंबो गाखोनाय जायाखै बिदि आच्छा बेलासि जाबायमोन सान्दुंआ बिराद मोदानदों सानशाइन बियो सान्दुंनि बे सान्दुंनि फैफिननायावहाय मानसिफ्रा बिराद खममोन ओमफ्राय एसे स्पेस गोनां मोनसे ग्लां फैनो मोनबाय आरो एसे सान्दुं मोदानदों साहाथिं नाहरबा बेसेबांबा गुवार रोमै-रोमै बा बिराद समायना नुदों बैयावहाय फिसानो हनै सायखंखौ नुलायदों बिनि सेल'खौ फिसा बेलासि जाबायना फिसा जाहैबाय सानजाथिं ओंखारहैबाय ओमफ्रायहाय थिंखोला दिप ओमफ्राय हनै उमानन्द सफैथारबाय खाथियाव
ओमफ्राय हनै फैगासिनो साउथ बेंकनिफ्राय नर्थ बेंकआव फैगासिनो बेखौ जों लोगो मोनबाय औवानार खाथियावनो ओमफ्रायहाय सिउ फोथारा बायदि मानख्लायनायबाथाय बिराद गोख्रै खारबोयो ओमफ्राय एसे मानख्लायनायबा एसे लासै जाफिननो हायो आरो बारलांबाय ओरै सोनाब साउथ पइन्टनिफ्राय फैबाथाय माने एसे मानसिफ्रा बुरजासिन सफैयो आरो ओमफ्राय नर्थ बेंकनिफ्राय थांफिनग्राफ्रा एसे खम जालाङो आरो बांसिनानो माने बेरायग्राफ्रा गोजासो गाखोयो लकेल मानसिफ्राथ' फेरियावसो बांसिन गाखोयो जानांगौ मानो होनबा दामाबो बाराथारना ओमफ्राय हनै सफैबाय उमानन्द गाहायाव दंफांबारि मोजांनो ओमफ्राय हनै मन्दिरनि दरजाया इथिंहायनो नै नुहुरबाय ओमफ्राय इथिंहाय मानसिफोरबो दङआनो ओइयावहाय माने मबाइलाव बारा केपचार खालामनो हायासै एसे जुम खालामदोंमोन नालाय ओमफ्रायहाय बैथिंहाय मोनसे घाट दङ आरो फिसानो मानसिफोर फैग्रा नावजों नैयावहाय ओइलाय नावबो मोनसे दं ओमफ्राय इयाव मानसिफोरबो दंमोन इयाव सासे मानसि गसंगासिनो नाव गोजौआव बेखौ सिनायहरासै माथो ओरै मोनफैथारसिगोन हनै साउथ बेंक मोनथारसिगोन एकदम दिवालीनि क्रेकार्स गावनायफ्रा दावराव खालामदेरदों साउन्डआव भइस अभार होदों आं दायो नङाबा माने फांखानि बारा बिराद दावराव गाबो दा फैनानै सफैथारबाय साउथ टार्मिनेलावहाय मोनसे बिथिंहाय मा होनगोन बेखौ टार्मिनेल 1 टार्मिनेल 1थ' नङा जाहैबाय बेबायदिनो साउथनि जाहैबाय आरो बे कासारियाव दङ ओमफ्राय थांबाय नै मोनहैबाय ओइ अपारेटरफोरखौ नुहुरलायसिगोन एसे ओइ मानसिफोरखौ नुहुरबाय ओमफ्रायहाय इमान हाल्लालै बाह्रायावबो बम फुटायगासिनो दुम्मा दुम ओइलाय मानसिफ्रा ओइ अपारेटर ओमफ्राय बे अपारेटर रुम ओमफ्राय बैथिंहाय मानसिफोर ओमफ्राय बे गाहायनि भिउ गारिफोर पार्किं खालामफैदों नै माने स्पेसियास खालामना होखादों जायगाखौ माने ओरै गारि पार्क खालामनाया मानो ओमफ्राय ओरैनो नैबेहाय खोलाहाथिंबो जिरायनो मोजां जायगा दं आरो ओरैनो माने गोलाव माबा बायदि होदों जिरायनानै थानो हायो आरो हेलौ लोगोफोर बाय बाय एसेनोसै दिनैनि बे ब्लग भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय बेबायदिनो लोगो मोनबाय थागोन नोंथांमोनखौ बाय बाय आंनि गोजौआव दङ नै ब्रेक हमफैबाय आंनि गोजौआव जों सिद्दा जिरायदों लाखिसिगोन बियो टाइमाबो बेलासि जाबाय ओमफ्राय दा 4:00 बिसिम अपारेट खालाम होनदों आरो अब्लाबो माने बांद्राय गोबाव खालामा गावसोर फैफिननांगौ होननानै फैफिननाय खामानिखौ मावसिगोन आरो बिसोरो